ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर बयनिसिमबो गोथां जिसुनि मुङाव गोजोननाय बावहरबाय। दिनै जों माबोरै इसोरनि खाथियाव थानांगौ बिनि बागै खोनासंनि। बियो अराय सैथोदि बिमा बिफाफ्रा गाव गावनि गथ'फोरखौ गावसोरनि खाथियाव थानायखौ लुबैयो। बेबायदिनो जोंनि सोरगोआव थानाय आफा इसोराबो गावनि फोथायग्राफोरखौ गावजों लोगोसे खाथियाव थानायखौ हास्थायो। दिनै गिर्जा आरो गासै फोथायारिफ्रानो इसोरनि खाथि सोमोन्दोआव थानाया गोनांथार। इसोरनि खाथियाव थानाय सुबुंफ्रा बिनि बोरजों सुफुंजादोंमोन। आब्राहामा बोर गोनां जादोंमोन। गोबाङानो मिथिगौ आब्राहाम आरो बिनि बिसि सारा सानैबो बोराय आरो बुरि जाबायमोन, नाथाय बिसोरहा बिसा गैयामोन। अब्लाबो इसोरनि बोरजों बिसोरो सासे बिसा मोनदों। लोगोसे बियो गोबां हारिफोरनि बिफा जानायनि बोर मोनदों। बे बोर मोननाय आब्राहामजोंनो बुहुमनि गासै सुबुङानो बोर मोननायनि फोरबोनि रादायखौ होनाय जादों। दानियेलाबो फोरबोनि खाथियाव थाग्रा मानसिमोन। सानसेखालि बियो मोनसे गेदेर अलखदाव गोग्लैदोंमोन। बे जाबाय बिखौ सिंहफोरनि दन्दराव गारनाय जादोंमोन, नाथाय फोरबोआ बिखौ सिंहफोरनि खुगानिफ्राय बासायदों। बेबायदिनो गिबि गिर्जानि फोथायारिफ्रा फोरबोनि खाथियाव थाफ्लायनायमोन आरो गोथार जिउनि दैदेननायजों सोलिनायमोन। बिसोरो मावनाय आरो सिबिनाय गासै हाबाफोराव सोमोथाव बोलोजों सुफुंजादोंमोन आरो गासैयावबो जाफुंसारनाय आरो देरहानाय, बोलोग्रा आरो सोलायहोग्रा जादोंमोन। दिनैबो जायफ्रा बे फोरबोनि खाथियाव थागोन बिसोरबो बिनि सोमोनांथाव बोरजों सुफुंजागोन। नाथाय जों माब्रै आरो मा राहाजों इसोरनि खाथि जानो हागोन? आफा इसोरनि खाथियाव फैनो थाखाय सुबुंहा मोनसेल' राहा दं। फोरबो जिसुनि गेजेरजों बिनि खाथि जानो हायो। बेनो बासायजानायनि लामा। फोरबो जिसुआ गावनो बुंखादों, आंनो दरा, सोरबा आंजों हाबब्ला बियो बासायजागोन। बियो हाबगोनबो, ओंखारगोनबो आरो जानाय लोंनाय गासै आदारखौबो मोनगोन। नायनो हागोन जहननि 10:9 सिरियाव। एफिसुस 2:13 सिरियाव पौला बेखौ रोखा खालामनानै होदों। नाथाय दा ख्रिस्ट' जिसुनियाव नोंसोर गोदो गोजानाव थानायफ्रा ख्रिस्ट'नि थैजों खाथि जाबाय। लोगोसे आरज खालामनाया फोरबोनि खाथियाव फैनायनि मोनसे राहा। खन्थाइगिरिया बुंदों, जायहा फोरबोखौ गाबज्रियो बे जाबाय, जायहा सैथि फोरबोखौ गाबज्रियो फोरबोआ बिसोरनि खाथियाव थायो। गितफोर 145 नम्बरनि 9 सिरियाव लिरनाय दङ। फोरबोनि बोर होनो रादाय होनाय आरो माबादि मानसिफ्रा बे बोरखौ आवग्रिगोन बेखौ दाबिद राजाया फोरमायदों। फोरबोनि हाजोआव सोर गाखोनो? बिनि गोथार जायगायाव सोर गसंनो? जायनि आखायाव जिनिर गैया आरो गोसोआव खालाय गैया, जायहा नंबां जाबाङाव मन होआखै आरो नंखाय समाय लायाखै, बियो फोरबोनिफ्राय बोर मोनगोन आरो गावनि बासायग्रा इसोरजों धोरोमिया खालामजागोन। गितफोर 24 नम्बरनि 3-5 सिरियाव बेखौ मोननो हायो। फोथायनायजों जों इसोरनि खाथि जानो हायो। रम 5:1 आरो 2 पौला दिन्थिदों। जोंनि फोथायनायजों जोङो इसोरनि सिगाङाव धोरोमिया जानायखाय जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों इसोर आरो जोंनि गेजेराव गोजोननाया फसंजाबाय। जोङो फोथायनायखाय ख्रिस्ट'आ जोंखौ गोजोननायाव फसंबाय आरो जोङो फोथायनायखाय ख्रिस्ट'आ जोंखौ इसोरनि दयायाव दोनफ्लायबाय, जेराव जोङो दा दङ आरो इसोरनि महिमाखौ आवग्रिनो जोङो बरसा गोनां जानायखाय रंजायो। अब्ला जोङो मिथिबाय, फोथायनायजों जोङो फोरबोनि खाथियाव थानो हायो। मानोना फोथायनाय गैयालाबानो इसोरखौ रावबो हामजाहोनो हाया। बेखौ जों हामजाहोनो हायाब्ला माबोरै बिनि खाथियाव थानो? मानोना इसोरनि खाथियाव थानो हास्थायब्ला बेखौ फोथायनो नांथारगोन। बियो दङ आरो गोसोमानि जों बिखौ नागिरग्राफोरनो बियो बान्था होग्रा होननानै। नायदो एब्रायारि 11:6 सिरि। गोब्राब बोथोर सफैगोनखौ जिसुआ गावनि चेला आरो गुबुन मानसिफोरखौ मिथिहोखादों आरो बिसोरखौ साबधान खालामनानै बेबादि होनखादोंमोन,
आरो इनाया बांनायखाय गोबां मानसिफ्रा अननो गुसु जागोन नाथाय जोबनायसिम गसंथाग्राया बोखांजागोन। माथाइ लिरनाय 24 बालाबनि 12 आरो 13 सिरियाव बे बाथ्राखौ मोननो हायो। बेबादि खाथियाव थानो गोसो जानाय सुबुंफोरखौ फोरबु जिसुआ नायगिरो मानोना जिउआव सिरि मोननाया फोरबुनि खाथियाव थानायजोंल' जायो। बिनिफ्राय गोजानाव थानानै बिखौ खुलुमनो आरो सिबिनो हास्थायब्ला जिउआव हान्थासा नांगोन। अलखद सफैब्ला, आंखाल सफैब्ला, बेराम जायोब्ला, गिनांनाय सफैयोब्ला गोग्लैगोन, हेजेन जागोन आरो बि समाव राहा गैजायै अनखांजाथाव जानांगोन। जेसाया नाबिनि बुंनायजों दिनै बयखौबो हांख्रायदों। फोरबोखौ मोननो हानाय समाव नोंसोरो बिखौ नायगिरदो। फोरबोआ खाथियाव थानायावनो नोंसोरो बिखौ लिंदो। फोरबोआ नोंथांमोन साफ्रोमखौबो बोर होथों।